Hey guys, hello. नै दिनै लाइभआव फैनाय नायदों आङो बेसेबा माने गोबावनि उनाव माथो भिउसआनो जाथारलालै आंनालाय इउटुबालाय खमायलांफिनगासिनोसो डाउननि सायाव डाउन जालांगासिनो। भिउआबो खमायदों, वाच टाइमाबो खमायदों, साबस्क्राइबारा खमायाखै दिसुन। इउटुबखौबो बालायलांदों आरो आं बिदिबा बोरै जानो रायजोफोर। इउटुबाथ' आंना बिराद गोबावसै मोजां भिडिअ माने लाबोनो हायिनि थाखाय माने हगारनो हायिनि थाखाय बिराद डाउन जाना दं। ओरैनो गेजेराव 2 बोसोरसो गेप दोनबाय, ओमफ्राय गेप थाखांनायनि उनाव ओरैनो मोनसे मोननै जाबा दाजा भिडिअ हगारलाबाय थायोमोन बायदिसिना फट' भिडिअ लानानै। ओमफ्राय बिजोंबो जाया नै दा माने फैनानै दा आंनो माने एसे एनै टाइम मोनबाथाय दसे माने निजि गावनो माने मोखां खिथिनानै ओंखारनो गोनां जाना फैदों नोंथांमोननि सिगाङाव। मानो होनना बुङोबा आंनो दा भिउ नांगौ, वाच टाइमाबो नांबावगौ। भिउआथ' जाखाबायमोन 25 लाख थांनानै, ओमफ्राय दा एकदम डाउन जाफैबाय। फैनानै दा नै 12 ना 13ल'सै 25 लाखनिफ्राय रायजोफोर। साबस्क्राइबार दंखायो 8,000नि सायाव दं आरो जायखिजाया 9,000 माने जाहां जाना दं थिग बेबादि। ओमफ्राय वाच टाइमाबो थांखाबायमोन आंना 6,900 ना बेसेबा थांबायमोन। 6,900निफ्राय ओमफ्राय दा आरो खमायनानै 3,000ल'सै रायजोफोर। बेजों माबोरै जानांगौ जाखो? जाय गिदिर बर'नि एसे एनै इउटुबारफोर दं, हायोबा अननानै खिन्थाहर बोरैबाथाय बोरै मा जागोन। गावजों गाव एसे खिन्थाहरलायदो। दा डाउननि सायाव डाउन गोसोफोरा बिदिबाथाय मोजां मोना आरोना। बिदि डाउन जाबाय थानायजों बोरै जानांगौ जाखो। गोदोनिफ्राय नाजानायबा जासिगौमोनदां खिजानि, आंबो आरो बांद्राय गोसो होआसै। मोजां फिल्म लाबोनो सानबाबो जाया, थिग बेबादि जाना दं रायजोफोर। मानो होनना बुङोबा इउटुबनिफ्राय गुन्दै जानाय थाइसे थाइनै फैसा बुथुमनायाबो एसेल' नङा होननाय बायदि। साननो थाङोबा बिराद गोरलै माने इजि आरोना। लाजिया फांजिया नों जानला मोनला खालामलाबाय थाबाथ' जायखिजाया नोङो फाव खालामबाबो नायग्राफोरा नायो नायनाया, कमेडियानफोरखौ। दा जों कमेडियानबो रोङा, हारसिं आरो बोरै कमेडियान हारसिंबो जायो गोसोबा। ओमफ्राय नाथाय जोंनाव बेफोरबायदि बानायनाय गैया आरोना, जों रोङा मानो होनबा कमेडियानखौ। कमेडियान रोंनायबाथाय अरजायामोन। दालाय आंना ओइ गोदोनो मालांफोरनिफ्रायनो जालांसिगौ मनिटाइसआ। खेबथाम खेबब्रै माने आं सिगाङाव बानायखांबाय, एप्लाइ खालामबाय। ओमफ्राय मनिटाइजेसन एप्लाइ खालामबाथाय माने रिजेक्टल' फैबाय थायो आरोना। ओमफ्राय नै दाख्लैबावै आं खेबसे एप्लाइ खालामदोंमोन, ओमफ्राय इउटुबजों माने आंखौ मास मोनथामनि थाखाय ससपेन्ड खालामना दोनथ'बाय दा रायजोफोर। दा खोब दुखु जारला। इउटुब टिमनिफ्राय माने आंखौ एरख'ना दोनथ'नाय रखम जाबाय। 3 मासनि उनावहायसो माने एप्लाइ खालामफिननो होदों आरो। भिडिअ'आबो आंना बिदिनो नालाय, गोदोनि माने सब माने सोरनिबा माने मेथाइ सल'फोरा सोदेरला जोबनायमोन। ओमफ्राय आं बेखौनो दानबाय दाननाया खेबसे नायै दानजोब्बाय। थिगावनो दानखादों। गोदो माने फार्स्ट खुलिनाय समावथ' बेफोरबायदि मनिटाइज कन्टेन्टस माने कपिराइट बेफोरबायदि माने जेबो गैयामोन आरोना। जै डाइरेक्ट माने इउटुब खुलिनाय लोगो लोगो माने जाखायोमोन मनिटाइजआ। बिदिथ' नांलायामोन ओरैनो। बिदि साबसक्राइबार माने वाच टाइम बायदिसिना भिउनि बिदि खोथायानो फैयामोन माने। जै माने हगारनाय लोगो लोगो जाखायोमोन। दा मा खालामनो रायजोफोर। नोंथांमोनहा हायोबा एसे हेल्प खालामनांगौहाय। साबसक्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालामना हो एसे अननानै। नोंथांमोननि सायावसो आं नोंथांमोनखौ माने रिकुवेस्ट खालामदो। जाय आंनि चेनेलखौ जाबा दाजा माने नायलाबाय थायो, माने साबसक्राइब खालामनाय शेयार खालामनायखौ बावनाङा आरोना, जाबाबो जायाबाबो। बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। थेंक इउ।